खुलुमबाय स्टुडिअ आं रबन बसुमतारी रायमना माहारियारि हाग्रामायाव हाबलांग्रा गाहाय लामाखौ साखोन सिखोन खालामनाय हाबाफारि लादों। नंगौ दिनै गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय रायमना माहारियारि हाग्रामायाव हाबलांग्रा गाहाय लामाखौ गोल्डेन लेंगुर इकोटुरिज्म ससाइटि, रायमना एक्सपोर्टार्स माल्टिपार्पस क'पारेटिभ ससाइटि लिमिटेड आरो रायमना फरेस्ट डिपार्टमेन्ट जथायै लोगो नांनानै लामा सेराव थानाय हाग्रा मैला बायदिफोरखौ साखोन सिखोन खालामनाय हाबाफारि खुंफुंदों। बे हाबाफारियाव आलासि महरै बाहागो लाफैयो कसुगाव फरेस्ट डिभिजननि डिएफअ धीरेन्द्र बसुमतारीजों लोगोसे गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय समाज सिबियारि सागर बसुमतारी, लोगोसे रायमना फरेस्ट रेन्जनि अफिसार पबित्र दास आरो जथायै मोनथाम डिपार्टमेन्टनि मावसोमफोरा मैखोमै बाहागो लानानै हाबाफारिखौ जाफुंहोयो। आं बेखौनो बुंनो थाखाय आखायाव लादों। सिगां आं धन्यबाद होयो जोंनि मिडिया बिथांमोनखौ। दिनैनि बेवहाय गसंनानै बुंनायनि थांखिया बेनो जे जोङो 2021 सेप्तेम्बर 22 तारिखआव जों सारेन्डार जादोंमोन। बे समनिफ्राय लानानै जोंखौहाय जोंनि कसुगाव डिभिजननि डिएफअ सारा जोंखौहाय बे रायमना रेन्जआवहाय इंगेज दोनदोंमोन। जों गासैबो बे रायमना रेन्जआवनो इंगेजआव थानानै जों दिनैसिम खामानि मावगासिनो दङ। दिनैबो जोङो नैबे रायमना नेसनेल पार्क जे लांगोनायावहाय जि मोनसे बोथ साइड हाग्रा एवनायनि हाबाफारि खालामदों, बे हाबाफारियावबो जों लोगोसे दङ आरो जों अरायसम जोंनि रायमना रेन्जनि आन्डाराव थानानै बा इंगेजआव थानानै जोङो गासै हाग्रा रैखाथिनि थाखाय जों खामानिखौ मावगासिनो दङ। जाहाथे जोंनि बे इंगेजआव थानानै खामानि मावनायनि थाखाय जोंनि बिटिआर गभर्नमेन्टनि जे मानगोनां सारमोन, सिएम सारमोन, बे सारमोना जाहाथे जोंनि खामानिफोरखौ थाबैनो मावनानै होयो आरो जोंनि मोन्थायफोरखौ मोनहैयो, बेखौनो आं खावलायनाय थाबाय। जोंनि सायाव इनिसिएटिभ लानायाथ' बेनो, जोंनो सरकारनिफ्राय जोङो होबाय, जोङो 50,000बो जों सारेन्डार जानायाव जों मोनबाय। बेनि उनावहाय जोङो अल सारेन्डार जानाय साफ्रोमबो जोङो 70,000 करि जों गभर्नमेन्टनिफ्राय दरमाहा सिस्टेमबो जों मोनबाय। बिनिफ्राय जों दिनैसिमाव गोबाव सम जाबाय, जोङो बोसोरसे 1.5 बोसोरसो जाबाय जों मोननो थांथ'वाखै। थेवबो जोङो दिनैसिम बे रायमना वेस्टार्न रेन्जनि आन्डारावनो जों मावगासिनो दं, इंगेजआवनो। जिहेथु नोंथां जोंनिथ' बे रायमना वेस्टार्न रेन्जनि आन्डाराव जों इंगेज खालामनानै जोङो हाग्रा बिफाननि रैखाथि खालामनायावहाय जोङो गोबां प्रयजनाव फैबाय। मानो होनब्ला जोङो सिगां जि गाज्रि खामानि जों जे हाथियारजों हाग्रा बंग्रा हाबोमोन, बे समाव जोङो जोंनि न'खरफ्रा खुनु सिन्था धारा जानाङामोन। आखाइफ्राव गोसोबायदि लानानै जों न'खर खुंनो हायोमोन। नाथाय नैबे जों सारेन्डार जानायनिफ्राय जोङो बे रायमना वेस्टार्न रेन्जनि आन्डाराव जोङो थानानै जों इंगेज खालामबाय, जों हाग्रा रैखाथि खालामबाय। बेनिफ्राय जोंनाव न'खराव गोबां प्रयजन जाबाय। जानाय लोंनाय, गथ' गथाय फरायनाय, न'खर सोलिनाय, जोंहा बिराद प्रयजन जाबाय आरोखि, प्रब्लेम जाबाय। बेनिखायनो जों खावलायदों बिटिआर गभर्नमेन्टनि जोंनि माखासे चिफ सारमोननिसिम, जोंनि रन्जित एम सारमोननिसिम खावलायनाया बेनो, जोंनि खामानिखौ जाहाथे थाबैनो जोंनो मावनानै होयो। आरो जोंनो मोनसे खोथा होखादोंमोन, जेब्ला जोङो 2021 सारेन्डार जादों, बे समाव जोंनि सिएम सार आरो इएम सार आरो जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि जे सिएसटि सारमोना जोंनो खोथा होदोंमोन जे जोङो नोंसोरखौ मोजाङै लामायाव लाबोगोन आरो नोंसोरो बेबायदि गाज्रि मावनांला, जोङो नोंसोरनो फर ग्रेड खामानि होगोन होननानै जोंनो अलरेडि लेखाबो होनाय दंमोन। बेनिखायनो जों आसा खालामदों जाहाथे बै लेखा होनाय बादि जोङो जोंनि खामानिखौ मोनो, मोन्थायफोरखौहाय, आरो जोंनो मावनानै होयो, जों बेखौनो आसा खालामनाय थाबाय। दिनै जों बेवहाय रायमना गोल्डेन लेंगुर इकोटुरिज्म ससाइटि लोगो नाङै जोंनि फरेस्ट डिपार्टमेन्ट आरो रायमना एक्सपोर्टार्स माल्टिपार्पस क'पारेटिभ ससाइटि लिमिटेड जोङो जथायै जों नेसनेल पार्कनिफ्राय लानानै बे रायमना गामियावहाय माने पिडब्लिउडि रडनि जे बोथ साइड जे हाग्रा दुफबनाय, बेखौ जोङो एवनाय एबा जों साफा खालामनाय बे हाबाफारिखौ जों लादों। जोंनि बेखौ लानायनि उद्देশ্যआनो जाबाय, दिनै रायमना नेसनेल पार्क जानाय लोगो लोगो गोबां दावबायारिफ्रा नैबे ओनसोलाव दावबायफैयो। नाथाय जोङो नुयो जे बे हाग्राफ्रा दुफबजोबनाय, माने एसेबो नायनो थाखाय मोजां नुवा। बेनि थाखायनो जोङो एस ए एनजिअ जों बे इनिसियेटिभखौ लादों। बेखौ जों साखोन सिखोनै जों एवस्रांनानै जों बेखौहाय मोजां मोनसे पिकचार देखायनो थाखाय मोनसे एगजाम्पोल जेन' जायो, जाहाथे बयबो जे गावबा गावनि जे जायगाफोरखौहाय साखोन सिखोनै आरो बेफोरबादि हाग्राफोरखौ जाहाथे एवस्रांनानै लायो आरो जेब्लायबो जे दावबायारिफ्रा बेयाव फैनानै गोजोन फैयो, बेनि थाखाय जों बे हाबाफारिखौ लादों। बे हाबाफारियावनो जोंनि कसुगाव डिभिजननि डिएफअ सार धीरेन्द्र नाथ बसुमतारी आरो लोगोसे
जोंनि गसाइगाव साब डिभिजननि सिङाव थानाय सासे ससियेल वार्कार मानगोनां सार सागर बसुमतारी बेवहाय बाहागो लादों आरो लोगोसे जोंनि बे वेस्टार्न रेन्जनि मानगोनां रेन्ज अफिसार सार पबित्र दास आरो बेजों लोगोसे गोबां बे ओनसोलनि जे मेलेमजिबि आरो गामिखौ मोजां मोनग्रा नेसनेल पार्कखौ मोजां मोनग्रा बे हाबाफारियावहाय बाहागो लादों।